हेलौ लोगोफोर बड' जब इनफ'आ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। SSC GDआ गोदान नटिस होदों आपडेट लेटेस्ट आपडेट होबाय। लोगोफोर एग्जामा जानायनि चान्स दङ सेप्तेम्बर अक्ट'बराव, बेखायनो लास्ट डेटखौ बारायलांखाबाय। नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायनो हागोन। जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला। जेब्ला SSC GDआ एग्जाम जागोन एडमिट कार्ड होगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोननाय बायदि साबस्क्राइब खालामखादो। लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल होना ला, अब्लासो नटिफिकेसन थांगोन नालाय। दा लोगोफोर SSCआ गोदान आपडेट होबाय 10 आगस्टआव फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। दा जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव SSCनियाव। स' लोगोफोर SSC.nic.in होदो, बेनिफ्राय फैदो दानिया लेटेस्ट नटिफिकेसन नायनोसै। दा बेखायनो जोङो लेटेस्ट निउसाव फैनांगोन। दा नै लेटेस्ट निउसाव ओंखारदों 10 आगस्टनि आपडेट। बेयाव इम्परटेन्ट नटिफिकेसन फैबाय SSC GDनि रिलेटेड। दा बे एग्जामिनेसन नोंथांमोना नुनो मोनदों। दा लोगोफोर जायफोरा SSC GDआव नोंथांमोना एप्लाइ खालामबाय एबा खालामगासिनो दङ थाबैनो खालामना लादो। लास्ट डेटखौ बारायहांखाबाय। दा जोबनाय लोगो लोगोनो एग्जामा जासिगोन, रिटेन एग्जामा। नोंथांमोना बेनिफ्राय जों थांसै दानिया बेयाव डाउनलड खालामनोसै। दा डाउनलड खालामनाय लोगो लोगो मा लिरदों नोंथांमोना नायदो। लोगोफोर लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो। बेनो जाबाय SSC GDनि गोदान आपडेट नटिस फैदों। दा बेयाव बुंदों लोगोफोर लास्ट डेटखौ माब्लाबा बारायानो, लास्ट डेटआ बारायनाय नङा। दा बेखायनो जायफोरा साबमिट खालामाखै दाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लादो। आरो माबोरै एप्लाइ खालामगोन बेनि भिडिअ नायनोब्ला डिसक्रिपसनाव दङ एप्लाइ खालामनाय प्रसेसा। नोंथांमोना नायनानै सोलोंनानै गाव गावनो मबाइलाव खालामनो हायो। आरो नोंथांमोना डेट अफ प्रिन्ट फट' थानायखौ होनांगोन, नङाबा रिजेक्ट जागोन। थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ होना लाथार फट'खौ। नोंथांमोना फट'नि गाहायाव सिगनेचार होथार। दानिया बे सिगनेचारा जाबाय लोगोफोर नोंथांमोना टाइपसो खालामनांगोन, नोंनि हेन्ड राइटिंजों लिरनाय नङा। टाइप खालामनांगोन कम्पिउटाराव, ओमफ्राय नोंथांमोना साबमिट खालामनांगोन। दा बुंखाबाय लोगोफोर SSCआ माब्लाबाबो लास्ट डेटखौ बारायला। बेखायनो लोगोफोर एग्जामा जानायनि चान्स दङ सेप्तेम्बर लास्ट उइक नङाबा अक्ट'बराव। थ' बे जानायनि चान्स दङ। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ SSCआ बेयाव आपडेट होखाबाय लास्ट डेटखौ बाराया होननानै। अब्ला एग्जामा सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बराव जानायनि चान्स दङ। थ' बेखायनो नोंथांमोना रेडि जाखादो। आरो बे एग्जामा कम्पिउटाराव जागोन अनलाइन। नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनांगोन आरो नेगेटिभ मार्किं दङ देग्लायना, नोंथांमोना गोसोआव लाखादो। जुदि मोनब्रै रं जायोब्ला 1 मार्क दाननाय जागोन लोगोफोर। मोनसे कुइसनाव 0.25 नेगेटिभ मार्किं दङ। थ' नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरोब्ला कम्पिउटाराव मोजां लिरबानो जाबाय। दा बेनो लोगोफोर SSC GDनि गोदान नटिस। दा लास्ट डेटखौ बारायखाला, नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय। स' लोगोफोर दानिया लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो।